गोबां स्पिड ब्रेकार होनाय गोबां मानसियानो बायदि बायदि अभियोग बे बिथिङाव नोंथांमोननिफ्राय माबायदि बे ओरैबायदि बे लामायाव बेहाय स्पिड ब्रेकार होनायनि सिगांनि बोसोरजों होनायनि उनावहाय एक्सिडेन्ट जानायनि हारखौ जों रुजुनानै नायनांगोन बेखौ जोंबो दुखु मोनो जे बे 20 किल'मिटार लामायाव 15टा स्पिड ब्रेकार दं बेखौ जोंबो दुखु मोनो खिन्थु बेखौ होनायनि जाहोनाव बे स्पिड ब्रेकारखौ होनायनि जाहोनाव स्पिड ब्रेकार होनायनि सिगाङाव जिखिनि एक्सिडेन्ट जानाय मानसि दंमोन बेयाव बिराद खमायदों दा बेनि एग्जाम्पल हिसाबै CITनि मोखाङाव जिखिनि स्पिड ब्रेकार दं बेखौ होनायनि सिगां बेवहाय बहुतटा एक्सिडेन्ट जानाय अफिसियेल रेकर्ड दं खिन्थु बेखौ होनायनि उनावहाय माने एक्सिडेन्टआ बहुद खमायदों दा बेवहाय माने स्पिड ब्रेकारखौ होनायनि उनावहाय रड मार्किंखौ जोङो होनो खावलायदों माबाखौ PWDखौ बे हिसाबै बिथांमोनाबो होदों खिन्थु जेन्सा गेजेर गेजेर गोमोरो दा बे हिसाबै जों बिथांमोनखौ आरो बुंदों जे बे स्पिड ब्रेकारखौ होनाय लोगो लोगो रड मार्किं जिथु मोनायावबो नुजासे बेखौ एकदम क्लियार माने भिजिबल खालामनानै होनांगौ होनना जों अफिसियेलि जोंनि मिटिङावबो बेखौ रिजोल्युसन लानानै होनाय जाबाय